Hello everyone, welcome back to my YouTube channel JBDTS Family YouTube channel बयखौबो बरायबाय लोगोफोर फिन खेबसे आङो गोदान भिडिअ लाना फैबावबाय आरो लोगोफोर नै आयं फिसानि ओंखाम दौगोन आरो बेखौ माने जेसे हायो आङो भिडिअखौ ससे खिथिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ जोबजासिम ओंखाम संनाय दायित्वखौ आंनो होदों आरो ओमफ्राय आं ओंखाम संगोन आरो ओमफ्राय फुजा होगोन आरो बामोन दोङो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयर खालामना हो नोंथांमोन साबस्क्राइब खालामना हो नोंथांजोफोर ओमफ्राय थिं गिलास माबा माबि फान्थाव फुलकबि बान्दा कबि नैबे मासरुम गोरान ओमफ्राय थिं माबा माबि दंबावो आरो नैबेयाव ओमफ्रायो बिस्कुटफोर बेफोरो नोंलाय ओइ आइडियादो माबादो नांगौ नोंलाय जाग्रा लेखा गालां जागोन जोंहानि आबाया एगारना हो बिमाया एगारना हो मालाय जि खोथा हरै खोथा जायाला जागोनसो नै जासिगोनसो जाया फावथेनजों लेखाजोंसो आबाया लेखा फरायनो गोरों जागोन ने आबा एनै दे दासो सोलाबदों आरो नै ओंखाम ओंख्रि संनानै एकदम सिन्दुरफ्रानो फुलालायलायबाय नै जों रेडि जाना दं आरो पनिर भाजा चाटनि माशरुम सबाय ओमफ्राय दालि माबा बिट चाटनि गाजर चाटनि बान्दा कबि चाटनि आरो इयो ओमफ्राय नै जि जाजोब्बाय आरो जवाखैनदां खुरना होनसै आरो जोङो नै लाबाय रेडि सब रेडि जाबाय आलासिफ्रा जबाय लांदां लांसिनो दंनो आरो
लांदांलांसिनो दं आरो जाखांबाय हराव मोनसे दा जों जाबावसिगोन आरो माने आलासि लिंहरदोंमोन आरो गरायसरनि खैराबारिनि फैगासिनो दं आरो दायो बिखुनजोनि बिनानावफोर फैगासिनो दं आरो दा नेनोसै लांदां फादाङैनो दं आरो माने खोबजोबनो हाला आरो बेफोरखौ खोबबालाय दोङो बासनफ्रा मेरला 이사나 기들 가요. 기들 라면 가요 이사. 토퍼니 아까 답을 오시 하던 말. 어린이 인들아서 우리 시가래. 한번 한거 들어봐요. 감자 나기라나. 알게. 라버 그 카노치들 샀니? 나랑 좀 나간지. 보셔시 무슨이 야와는. 어머니 싫으네. 라이 타는 말로 그냥. 나봤냐? 시니바라냐? 시니바라니. 와, 이렇게 사이즈가 너무 이렇게. 시니바라니. 네, 이거 마비야. 마바 카라라. 콤마 카라라. 이거 골라비. 맛도 골라비. 이거는 감사합니다. 그럼 내가 가까이 가라. 그럼 조금 씩 가자. 아, 근데 그럼 잘하는 담배하나. 그럼 그 담배랑 나가시. 아, 뭐도. 내가 나가서 배타다. 네, 위마바라 하나 이치마 하나 하나. 뭐가 오빌레 싫으네. 이거 하고 밑에 나봐요. 밑에 알아나. 저거 원정 오네 저거. 원은 그 왜? 이거 나는 들어봐 이 사람이 완전히 많이 나. 나이 안 사는 거. 실마 실마래. 아이 너 그게 이라고 했어. 실사. लोगोफोर बिराद मेंबाय आरो माने ओंखाम संनानै ओमफ्राय नै मोखां एरि सुना मोनलिलि जाबाय आरो दसे एसे देरायनाया ओमफ्रायहाय दायो जों उन्दुसिगोन आरो स' बिदिब्ला गुड नाइट लोगोफोर बाय बाय